Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ। दा BTC गभर्नमेन्टनि साख्रिनि सायाव आपडेट लाबोफिनदों जे रि-एप्लाइ नोंथांमोना खालामफिननो हागोन ना हाया जायफ्रा मिस्टेक जाबाय। स' बेनिफ्राय CSB हरनाय एड्रेस, बेनिफ्राय IPO दाननाय, चालान दाननाय माखौ होनांगौ। ST, SC, OBC, UR पेमेन्ट दाननाय बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ नायजोब खायसे नायजोबाखै बेखायनो बुजियाखै दासिमबो आरो नोंथांमोना भिडिअ नायालासे खायसे मिस्टेक जाबाय एप्लाइ खालामनाया दा मा जागोन थ' नोंथांमोना एडमिट मोननाय नङा नामा। स' बेखायनो भिडिअखौ नायजोब बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायबाय थागोन। दा जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला। नोंथांमोना जाहाथे गोदान लेटेस्ट आपडेटखौ मोननो हागोन आरो लोगोसे एग्जामनि डिटेल्स फैयोबा सिलेबास बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना बे चेनेलावनो गासैबो डिसकासखौ खालामगोन एबा मोनलांबाय थागोन। स' बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा बे एप्लाइ भिडिअ नोंथांमोननि IPO दाननाय चालान दाननायखौबो जोङो बेयाव डिसकास खालामगोन। स' बिदिबा जों थांनि गोबाव खालामा अफिसियेल फर्मेटाव। दा अफिसियेल फर्मेटा बेनो नोंथांमोना बे फर्मेटखौहाय प्रिन्ट खालामना ला डाउनलड खालामना ला बेखौ मोनगोन भिडिअनि लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना मोनगोन एबा डिसक्रिप्सनाव बे फर्मेट दङ डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' जेब्ला नोङो फर्म फिलआप खालामगोन ना अब्लाथाय गांनै फट'कपिसआ नांथारगोन गांनै फट'कपिस नांगोन। नोंथांमोना गांनै फट'कपिसनि गेजेराव नैबे फट' अपसन मोनदों बेयाव नोंनि फट'खौ सिथाबनानै क्रस साइन होनांगोन बेखौहाय गाइडलाइन्सआवहाय लिरनाय दंखायो। स' नोंथांमोना स्क्रिनाव नाय बेयाव नोंथांमोना क्रस साइन होनांगोन अके होमबासो एक्सेप्ट जागोन। जुदि नोंथाङा होआखै होनना बुंदों रेजेक्टबो जानो हागौ बेखौ रिस्क लानो हाया। जुदि नोंथांमोना गोसो मोनस्रा खालामफिननोबा रिसाबमिट खालामनो हागोन जेबो नङा अके जास्ट गोदान एप्लाइ खालामफिननो हायो जेबो नङा। जुदि नोंथांमोना रिस्क लानो गिदोंब्ला अके बाट अफिसियेल हिसाबै क्रस साइनखौ नांथारगोन एन्ड गांसे फट'खौ नोंथांमोना जायखिजाया साइडआवहाय सिथाबना हरबानो जाबाय। स' बेनिफ्राय जेब्ला एप्लाइ खालामगोन मोनसे खाम थायोना बे खाम गेजेराव नोंथांमोना बे फर्मखौहाय सोनानै हरनांगोन प्लास IPO चालानखौ नोंथांमोना सिङाव होफानांगोन जेराव अरिजिनेलखौ नोंथांमोना होनांगोन आरो बिनि सिङाव मोनसे सेल्फ इनभेलप थायो बे जाबाय नोंथांनाव फैफिननाय नोंथांनाव कल लेटार फैनाय समाव फैफिननाय पस्टजोंहाय बेखायनो बेयावबो थाइबानि पस्टेल स्टाम्पखौ नोंथांमोना सिथाबना हरो अके एन्ड बे खामसायाव नोंथांमोना जेब्ला पस्ट अफिसाव हरगोन ना अब्लाथाय नोंथांमोना अजन वाइसआवहाय नोंथांमोननिखौ मा लागोननो बेनो जाबाय नोंथांमोना माने बेयावबो अजननि टिकेटखौ नोंथांमोना जाहाथे होनांगौ जागोन। जुदि आरो स्पिड पस्ट होयोबा बेवहाय 30, 40, 50 रुपिस चार्ज लानो हागौ अब्लाथाय नोंथांमोना टिकेटखौ नांलाया अके बे खाम गोजौनियाव अके नाथाय सिंनियाव थाइबानिखौ होबानो जाबाय जाहाथे नोंनाव बियो फैफिनो। स' बेनिफ्राय बे अके जाबाय देन नोंथांमोना डाइरेक्ट साबमिटबो हैनो हागोन क'क्राझाराव डाइरेक्ट अफिसाव नोंथांमोना CSB अफिसाव साबमिटबो खालामनो हागोन बेनो जाबाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड होनना बुंनाय जायो। बेयाव थांनानै डाइरेक्ट नों साबमिटबो खालामनो हायो जेबो खोथा गैया जास्ट सहैनांगौल'। स' बेनिफ्राय दासिम जायफ्रा लेट जाबाय नोंथांमोना जेब्लायबो स्पिड पस्ट खालामनांगोन नर्मेल पस्ट खालामनांला माने मोनहोनाय नङा अके स' बेखायनो स्पिड पस्ट खालाम बेनि लास्ट डेटआ 3 एप्रिलसिम थागोन। दा जोङो एप्लिकेसन बोरै फिलआप खालामनांगौ बेखौथ' रोंखाबाय मेक्सिमाम नैबे पस्ट एप्लाइडआव नोंथांमोना ओरैबायदि डाबल पस्ट एप्लाइ खालामनो हागौ अब्लाथाय एक्सट्रा गांनै डाबल नोंथांमोना साबमिट खालामनांगोन प्लास IPO डाबल दाननांगोन। दा जों पस्ट एप्लाइआव जों हमना ला HS पास बा फरेस्ट गार्ड नोंथांमोना बेयाव लिरदो बेनिफ्राय जुदि डिग्रि पासबा नोंथांमोना फरेस्टार ग्रेड 1 बेयाव लिरनो हागोन। जि नोंथाङा एप्लाइ खालामा मानो बेयाव लिरनांगोन एन्ड 10 पासआ बेयाव नट इलिजिबल। स' बेनिफ्राय फैबाय नेक्स्टआव नेम अफ डिपार्टमेन्टआ जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्ट बेयाव होदो एन्ड बेनिफ्राय नेम इन ब्लक लेटार्सआव गासैखौबो केपिटेल लेटार्सजों लिरबानो जाबाय बेयाव नोंनि नाम स्पेस बारनानै नोंनि टाइटेलखौ होबानो जाबाय। स' बेनिफ्राय फादार्स नेमखौ एबा हासबेन्ड नेमखौ बेयाव होदो। स' बेनिफ्राय एड्रेसखौ फार्स्टआव भिलेजखौ होदो अके एन्ड बेनिफ्राय पस्ट अफिसखौ बेयाव होदो। स' बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट होदो बेनिफ्राय पिन कड होदो बेनिफ्राय PSखौ होदो नोंथांमोना थिग प्रेजेन्टआवबो पारमानेन्टआवबो जुदि सेमबा सेमखौनो होदो जुदि सेम नङाबा आलदा होबानो जाबाय अके बेलेग होबानो जाबाय। एन्ड नेक्स्टआव डेट अफ बार्थ नोंनि मेट्रिक सार्टिफिकेटआव डेट अफ बार्थआ जि दङ बेखौ होदो बेनिफ्राय कमिउनिटियाव बर' होदो बा नोंथांमोना जि नोंथांमोननि कास्ट बेखौ होदो अके एन्ड बेनिफ्राय मेरिट स्टेटासखौ बेयाव मेरिट आनमेरिट होबानो जाबाय सेक्सआव मेल फिमेलखौ होदो एन्ड कास्टआव नोंथांमोना STखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय रिलिजनखौ होबानो जाबाय गावनिखौहाय एन्ड फिजिकेलि हेन्डिकेपबा येस नङाबा बेखौहाय नो अके एन्ड नेक्स्टआव प्रेजेन्ट अकुपेसन इफ एनि नोंथांमोना गैयाबा बेखौहाय नो होबानो जाबाय अके एबा नोंथांमोना बेखौहाय NFबो होनो हायो। स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दानिया IPO अके बे इम्पर्टेन्ट नोंथांमोना चालान एबा IPO स' नोंथांमोना ट्रेजारि चालान दानोबा बेखौहाय अनलि क'क्राझार ट्रेजारि अफिसाव जागोन अके अनलि क'क्राझार ट्रेजारि अफिसाव फर्म लादो बिनिफ्राय SBIआव नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन। दा ओरैबायदि गोबां खिथाहरदों जे क'क्राझार ट्रेजारि अफिसाव गोबां लाइन जाखायो गोबां लाइन जायो मानोना हाजार दङ IPO मोनै स' बेखायनो नोंथांमोना जुदि IPO मोनाब्लाना अब्लाथाय क'क्राझार माने ट्रेजारि चालान अफिसाव दाननांसिगोन पेमेन्टखौ अके
स' बेनिफ्राय जुदि नोंथांमोना IPO मोनाबा नोंथांमोना चालानखौहाय क'क्राझार ट्रेजारि अफिसाव नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन 100नि नोंथांमोना SBI आवहाय पेमेन्टखौ दाननांगोन नैबे चालान फर्मखौहाय ट्रेजारियाव लादो बेनिफ्राय SBI आवहाय नोंथांमोना पेमेन्टखौ दानबानो जाबाय स' बे जाबाय नोंथांमोननि जुदि IPO मोनोबा नोंथांमोना क'क्राझाराव थांनांगौ गोनांथि गैया स' IPO जोंनि ST आ 100 गुबुन कास्टआ 150 बेहाय ST अके बेनिफ्राय SC आ बेवहाय 100 बाट OBC फ्रा गासै 150 स' बेखौ होनांगोन एन्ड IPO आ जायखिजाया एनि पस्ट अफिसनिफ्राय नोङो बेखौ एप्लाइ खालामनो हायो अके एनि पस्ट अफिसनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो बे नङा जे 100नि जाथारनांगौ एकुरेट बे नङा नोंथांमोना 10 थाखानिबो गासै 10 होनो हागोन अब्ला 100 जागोन एन्ड बेनिफ्राय 50 रुपिसनिबो नोंथांमोना गांनै होनो हागोन अब्ला 100 जागोन एन्ड जुदि 20नि मोनोबा नोंथांमोना गासै मोनबा होबाबो बियो 100 जागोन स' बेखायनो जायखिजाया एमाउन्टआ 100 रुपिस जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना मोनगोन दाना फैबाय नोंथांमोननि क्वालिफिकेसन्स HSLC निफ्राय मेट्रिकनिफ्राय नोंथांमोना बेयाव होनांगोन अके बेयाव HSLC होबाय बेनिफ्राय साबजेक्टखौ सर्ट फर्मआव बेयाव होबानो जाबाय एन्ड नोंथांमोना बर्डखौ होदो सेबा बेयाव एन्ड बेनिफ्राय पार्सेन्टखौ होदो बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ होदो बेनिफ्राय डिभिजनखौ होदो एन्ड सेकेन्ड बक्स बि नाम्बाराव HS होबानो जाबाय अके HS एन्ड बेनिफ्राय बेयाव बर्डआ जाबाय जोंना आसाम अके हायार सेकेन्डारि नोंथांमोननि इडुकेसन काउन्सिल अके एसएखौ बेयाव होनांगोन नोंथांमोना एन्ड बर्ड डिग्रिनिखौबो नोंथांमोना सेम बेयाव C नाम्बाराव डिग्रिखौ होदो एन्ड बेनिफ्राय साबजेक्टखौ होदो एन्ड स्पेसियेल मेजर लादोंबा डाइरेक्ट मेजरखौ मेनसन खालामना बाव होबानो जाबाय एन्ड बर्ड बेनिफ्राय पार्सेन्ट इयार अफ पासिं एन्ड डिभिजन बेवहाय केन्डिडेट नाम अके बेयाव केन्डिडेट नाम नोंनि बाव थाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि साइनआ बेयाव थाबाय अके बेयाव साइन होदो एन्ड मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय डेटखौ बाव होदो एन्ड नोंथांमोना डकुमेन्ट्सआ फार्स्टआवनो नोंथांमोना फार्स्ट पेजाव होनांगोन एज सार्टिफिकेट एबा मेट्रिकनि HSLC एडमिट एबा सार्टिफिकेट जेरावनोखि डेट थानाय बेखौ होनांगोन एन्ड सेकेन्ड कास्ट होदो अके सार्टिफिकेट जेरै ST SC OBC अफलाइन अनलाइन जि एनि बेनो जागोन एन्ड BTC रेसिडेन्सआ बे जाबाय OBC SC फ्रा एबा UR फ्रा बेयाव मेनलि बिथांमोना BCDC निफ्राय लाना फैनाय थ' बिथांमोना BCDC सार्टिफिकेटनिफ्राय लाना फैनांगोन बाट जोंनि ST फ्रा अके ST कास्ट सार्टिफिकेटआनो बेयाव एक्सेप्ट जागोन जेबो प्रब्लेम गैया आरो PRC दंबा बेबो जागोन डमिसाइलबाबो जागोन एन्ड नेक्स्टआव फैबाय नोंथांमोननि ट्रेजारि चालान एन्ड IPO बेखौ अरिजिनेलखौ हरथारनांगोन नोंथांमोना 100नि बेखौ हरथारनांगोन स' बेनिफ्राय 5 रुपिस पस्टेल स्टाम्पआनो बेनो आरो नोंथांमोना सेल्फ एनभेलपाव होदो एन्ड बेनिफ्राय आदार्सआव नोंथांमोना जि दङ बेखौ होनो हासिगोन स' बेनो आरो नोंथांमोननि एप्लाइ प्रसेसआ बेनिफ्राय मिस्टेक जानायफोरा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो अके नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जायफ्रानोखि मिस्टेक जाबाय जुदि नोंथांमोना मिस्टेक जानानै एडमिट मोनाबा नोंथांमोना इन्टारभिउ होनो मोननाय नङा अके स' बेखायनो जाहाथे मोजाङै एप्लाइ खालामफिनो जायफ्रा मिस्टेक जाबाय स' बेनिफ्राय एड्रेसा बबेयाव सेन्ड खालामनांगोन स' एड्रेसा बबेयाव सेन्ड खालामनांगोन नोंथांमोना स्क्रिनाव नायदो बेयाव दङ स' बेनिफ्राय IPO दाननायनिबो नोंथांमोना एड्रेसा स्क्रिनाव दङ बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना एन्ड जायनाखि नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा जाबाय जुलाइ आगष्ट सेप्तेम्बरनि गेजेराव एग्जामा चान्सेस दङ फार्स्टआव रिटेन एग्जाम एन्ड सेकेन्डआव जाबाय फिजिकेल टेस्ट एबा नोंथांमोननि थाबायनाय टेस्ट एन्ड बेनिफ्राय थार्डआव भाइभा टेस्ट दङ